आं लाइभ फैनो होनना सानाखैमोन नोंथांमोन बाट आं दिनै नोंथांमोननि कमेन्टफोरखौबो फरायजोबनो हानाय नङा बाट आं मोनसे क्लेरिफिकेसन होनो होननानैसो आङो दिनै लाइभ फैनाय जाबाय नोंथांमोना आंखौ ब्लेम होनायनि सिगां आंनि बाथ्राखौ खोथाखौ नोंथांमोना खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय मानो होनोब्ला दा बावैसो मोनसे जितु लाइभ भिडिअ जितु आं गेमस्रिजों आंजों जितु लाइभ भिडिअ मोनसे फैदोंमोन बे भिडिअआ ओरैबायदि भाइरेल जालांगोन आंबो मिन्थियाखैमोन नोंथांमोन मानो होनोब्ला आङो जास्ट बे मोनसे इमान गिदिर मोनसे सिम्पोल मोनसे ज'क्सोमोन बियो ज'क्स अपार्ट बे ज'कआव आंबो मिनिफ्लांबाय दा मिनिफ्लांबायखौनो होनांसिगोन नोंथांमोन मानो होनब्ला बे मिनिफ्लांनायनि थाखायनो दिनै इसेबां नोंथांमोना आंखौ गोबां रोखोमनि खोथा कमेन्ट लिरहरबाय नेगेटिभ कमेन्ट लिरहरबाय जाय दिनै आङो मालाबाबो आङो नेगेटिभ कमेन्ट मोनफेराखैमोन नोंथांमोना आंखौ प्लिज गाज्रि बाथ्रा गाज्रि राव दा होन मानो होनब्ला आं मालाबाबो रावनिबो जानानै रावनिबो पार्सनेल मेटाराव आं हाबनानै रावनिबो जानानै आङो रावखौबो हार्ट मेन्टेलि बा हार्ट खालामगोन होननानै आङो रावखौबो इनसाल्ट खालामनानै मिनिनायखौ नोंथांमोना बेखौ गोरोन्थि दा सान आङो जास्ट ज'क्सनि सायावसो मिनिदोंमोन खिन्थु बे ज'क्स साधारन मोनसे ज'क्सआ एसेबां गिदिर इस्यु जालांगोन आं मालाबाबो बेखौ सानाखैमोन आं पार्सनेलि सोरनिबा आङो पार्सनेल मेटाराव आङो हाबनो थाङा आङो गेमस्रि आंखौ लेंहरदोंमोन मानि थाखाय बेहाबो जिहेतु जिडि प्रडाक्शन दंखायो आरो आंबो सासे प्रफेशनेल सिंगार दा सिंगारा आङो थांदोंमोन मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव जोङो डिसकास खालामनो होननानैसो गावनि चेनेलनिफ्राय बियो जिडि प्रडाक्शनाव आगारगोन होननायखायसो आङो बेनाव थांनाय जादोंमोन बेयावनो बिबो लाइभ फैबाय बिथाङाबो स' लाइभ फैनायाव सोरबा बिदि रेन्डमलि कुवेसन खालामबाय स' कुवेसन खालामनायाव बेबो माबा मोनसे ज'क बुंबाय बुंनायाव आंबो मिनिफ्लांबाय आं मिनिफ्लांनायखौनो बुंनांसिगोन मानो होनब्ला बे मिनिफ्लांनायनि थाखायनो एसेबां गिदिर इस्यु जालांबाय बाट आइ स्वेर गड प्रमिस आङो रावखौबो रावनिबो जानानै रावनिबो पार्सनेल मेटार जानानै आं रावनिथिंबो आङो हार्ट खालामाखै रावखौबो आं इनसाल्ट खालामाखै आङो जास्ट मिनिदोंमोन आरो मिनिफ्लांदोंमोन आखाइ खबफ्लांदोंमोन बाट आं रावखौबो आङो पार्सनेलि आङो हार्ट खालामाखै रावखौबो इनसाल्ट खालामाखै आंखौ बेबायदि पार्सनेल मेटाराव आंखौ इनभल्भ खालामनो नाङामोन हाइ फाइ होदोंमोन बाट बे ज'क्स नालाय बेखायनो आङो बेहाबो आखाइखौ बिदि होनायखाय आंबो आखाइखौ बिदि होफ्लांबायखौनो बुंनांसिगोन दा मानो होनोब्ला इयो एसेबां गिदिर इस्यु जालांबाय